नार्जारि चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। सिगांनि भिडिअ'आव आं थाखो 9नि खोन्दो 2नि जिउनि गुदि सानगुदि चेप्टारखौ नोंथांमोन होदोंमोन। बेयाव आं फरानि गुबै थांखिखौ होदोंमोन, थेवबो जेबो एक्सप्लेन खालामाखैमोन। दिनैनि भिडिअ'आव आं गिबि फरानि गुबै थांखिखौ थांखियाव थानायखौ होगोन। फरानि गिबियाव दंमोन जोंहा जिबख्रि सेल। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायगोन। दा जा फरानि गुबै थांखियाव दंखायोमोन जिबख्रि। दा आं नैबे जिबख्रिनिनो मोनथाम कुइसनखौ नोंथांमोननो होनो सानदों। बे कुइसनानो जाहैबाय नाम्बार 1 दं जिबख्रिया मा, नाम्बार 2 दं जिबख्रिया माबोरै थांना थायो, आरो थामथियाव दं जिउआरि जिबख्रिनि सावगारि। दा आङो जिबख्रिया मा बिनि फिननायखौ नोंथांमोननो होगोन। जिबख्रिया मा होनो जिउनि दाथायनि गुदि सानगुदियानो जादों जिबख्रि। दा नेक्स्टआव दं जोंहा जिबख्रिया माबोरै थांना थायो। दा जिबख्रिया माबोरै थांना थायो आं बेखौ होनो सानदों। गासैबो आंगो जिबख्रिफोरा गाव गावनि जिउनि बिसोरो मा खालामो, खामानि मावफुङो। जेरैहाय जिबख्रिनि देहा सोलेराव गोदान मुवा सोमजिहोनाय, नाङि मुवाफोरखौ नागारहरनाय आरो गोबां। बेफोरबायदिनो आंगो थाखानायखायनो गावबा गावनि हाबा मावफुंनायनि गेजेरजों जिबख्रिया मा खालामो, थांनानै थायो। दा थामथियाव दं जोंहा जिउआरि जिबख्रिनि सावगारि। सावगारियाव मा मा दं नोंथांमोनाबो नायलांफा। सावगारियाव मा दं बेफोरनि बागैबो नोंथांमोना आं बुंफुरना होगोन। गिबियाव दं जोंहा सावगारियाव गल्गि गौथुम, जिबख्रि मिरु, जिबख्रि रन्दै, माइटकन्ड्रिया, लाइसोजोम, जिबख्रि बिप्लब, स्लिम इसिं रन्दै रेटिकुलाम, जिबख्रि मिरुआरि खोबग्रा सेन्ट्रियल। बेखिनियानो सावगारि नुथाया। दानिया आं बेफोरनि बुंफुरलुखौ नोंथांमोननो होनो सानदों। बेनि गेजेरावनो गिबियाव दंमोन जोंहा गल्गि गौथुम आरो नैथियाव जिबख्रि मिरु। दा दं गल्गि गौथुम। गल्गि गौथुमानो जाहैबाय गावजों गाव लिगि थाथुमनाय बिप्लब गोनां जलंगा महरनि मुंसे साजायनाय, जायखौ जों मा होनना मिथियो, दोनथुमग्रा होननानै बुङो। बिनि उनाव दं जिबख्रि मिरु। जिबख्रि मिरुनि गेजेर बाहागोआव थानाय रोजोब दुलुर मोदोमखौ जिबख्रि मिरु होननानै बुङो, जायखौ नोंथांमोना डायग्रामावबो नुबोखादों। बेयो जिउ गोनां जिबख्रियारि गोनांथार दाफुंग्रा। बेनि उनाव दं जोंहा जिबख्रि रन्दै आरो माइटकन्ड्रिया। दा जिबख्रि रन्दै, मोनफ्रोमबो जिबख्रिनि मोनसे गुवार जायगाया जिबख्रि बिप्लबजों बेंखन जानानै थायो। बै जायगाया जोबोर खमथार दाग नाङो। बे जायगानि मुङानो जादों जिबख्रि रन्दै। बिनि उनाव दं माइटकन्ड्रिया। माइटकन्ड्रियाखौ जिबख्रियाव थानाय गोहोनि बाख्रि मुङै मिथिनाय जायो। जिउ खुंनायनि बेलायाव गोनां जानाय बायदि मैया रासायनारि हाबाफारिनि थाखाय नांगौ गोहोफोरा माइटकन्ड्रियानि गेजेरजों एटिपि एडिशन ट्राइफस्फेट गुन्द्रासा महरै ओंखारबोयो। बेयो एटिपिनि गुबुन मोनसे मुङानो जाबाय जिबख्रिनि गोहो दैथायग्रा बिजों। बेनि उनाव दं लाइसोजोम। लाइसोजोमआ जाबाय जिबख्रिनि देहानिफ्राय माखासे नाङि बेसादफोरखौ नागारहरग्रा रोखोमसे बिजों। थैनानै थानाय जिबख्रिनि आंगो सेरेब एबा बायजोनिफ्राय फैनाय मुवाफोरखौ दोगोन खालामनानै जिबख्रिफोरखौ साफा खालामनाय बेलायाव लाइसोजोमआ मदद खालामो। जिबख्रिनि देहा सिङाव हाबफैनाय बायजोआरि मुवा जेरै बेक्टेरिया एबा आदार मुवा आरो गोजाम जिबख्रि आंगो सेरेब आरिफोरा लाइसोजोमनि सिङावनो जोबस्राङो। दानिया दङ जिबख्रि बिप्लब आरो स्लिम इसिं रन्दै रेटिकुलाम। जिबख्रि बिप्लब, जिबख्रिनि सिङाव एबा बायजोआव माखासे मुवाफोर हाबलाय ओंखारलाय खालामनो राहा होग्रायानो जाबाय जिबख्रि बिप्लब। बेनि उनाव दं स्लिम इसिं रन्दै रेटिकुलाम। स्लिम इसिं रन्दै रेटिकुलामआ जिबख्रिनि हाबा मावफुंनायनि बेलायाव गोनां जानाय मेजेम मुवा एबा लिपिड दानायनायाव हेफाजाब खालामो। बेनि गेजेराव माखासे प्रटिन एबा मेजेम मुवानि खामानिया जादों जिबख्रि बिप्लब दानाय। बेबायदि बिखान्थिखौ बिप्लबनि जिब सोमजिहोनाय होननानै बुंनाय जायो। दानिया दं जोंहा जिबख्रि मिरुआरि खोबग्रा आरो सेन्ट्रियल। जिबख्रि मिरुआरि खोबग्रा, जिबख्रिनि मिरुनि जरासे थोरफोआ मोनसे खोबग्राजों खोबजाना थायो, जायनि मुङा जिबख्रि मिरु बिप्लब। जिबख्रि मिरुआ गोबां गुदुं गोनां, जायनि गेजेरजों मिरुनि इसिंथारनिफ्राय बायजोसिम बायदि मुवा ओंखारबोनाया सोलियो। थामहिनबा मुवानि ओंखारनाया जिबख्रि
रन्दै फारसे थायो। बेनि उनाव सेन्ट्रियल। सेन्ट्रियला गासैबो लाइफां जिबख्रियाव थाया, जिउआरि जिबख्रियावबो बेखौ जों मा खालामनो नुनो मोननाय जाया। एसेनोसै दिनैनि थाखाय बेखिनियानो। आं नेक्स्ट भिडिअ'आव लाइफां जिबख्रिखौ होनो नाजागोन। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।